प्रेस द लॉर्ड ईश्वर बोले गुणमना आले जोहाराय कना सरगी ईश्वर बा अडी आसाम भिड़े गड़ो को आलिया चिदा 2021 लहारे सरगी आले अडी मुश्किल दुसाले तहे कना अडी मुश्किल मेनखान तिहिं सरगी अड़ी मुश्किल दसारे तहे कना नुई को इरेन गिदरे मैकू सोरेन सरगी 2021 लहा लहार की बापला हो हुईना और बापला तायम रे नुकाना समस्या नुई दो हुईना आ उना सादा की मासिक चला कान ताय तहनवा और उनाते अडी आठ हड़मो दुर्बल आ कमजोरी तहे कना सरगी आले बाले बडाय का थना ईश्वरा सरियातेन और आले दो जहाँ तने ईश्वर ले बडाय कदीते हो तहन रे हो मेनखन ईश्वर हुकुम से ईश्वर मने लका बाले चला कान थना एनते सरगी तीन रे आले जिजास ले बडाय किदा और ईश्वर सरिया ले बडाय किदा और एन रगी सरगी आलेया घारोज रे तीनों लकना समस्या तहे करना समस्या दो चिका ईश्वर बारे समाधान किदा उनाते ईश्वर बा मन खंदनी खले जो हराय कना सरगी नुकिन मैकू सोरेन सरगी आले 5 बछर थिं कुले उना 2021 2022 2023 2024 नितो 2025 लिकिन लेबे कना सरगी नुकिन गिदरक बकू तहे कना और तीन सरगी इन दो जागी पास्टर नुई हबुरु बिरने पास्टर थे जागी निहोरे कांतना आ जागी पास्टर मिताय का ए पास्टर सरगी आलिया घारोज रे गिदरक को बनु कताले और इन दो डाटी दुकू कांतना और पास्टर मेने कांतना इन दो चेंज मेना अंते ईश्वरा सना और ईश्वरा मने कना और तीन सरगी पास्टर दो मिटे आगा एमना सार संगे न्यापामो लगी आ तीन रे सब कटारे प्रोग्राम हुईना और इन रे किन चलावना ना हुड़ू रहोय ओक्ते रे और पे हड़ को चलावना नुकिन अकिन की जुरी परी और पास्टर नुकु को चलावना और सार संगे को न्यापामना सरगी उना जगह रे ओका दो ईश्वर बा ओका आएगा सार होते ते कमी के आर ना उना आएगा का किन चलावना आ नुकिन दो दार ना जरूर हुयन तकिन आ 10 लीटर दा किन न्यूई एकान थना आर किन कोई एकान थना आर सरगी उना कोई जमरा रोड उत्तर एम कना उना ईश्वर बा डाडिया मन खदरी किन जोहाराय कना सरगी नुकिन तिहिं बुन नेले किन सरगी आलिया घरोज रे गिदरे ना आस बांग तहे कान दले आर ईश्वर बा दो तिया ले गिदरे एम पा किन इया आशा विश्वास आपतियम ना तिया सरगी जीवन ईश्वर बा कना आ तिहिं सरगी नुकिन किन तिंगु कान आ तिहिं नुकिन हड़मो रे ओका मिना मेन कान मा ईश्वर बा दया आर बंतो बस कना ना ईश्वर बा आलिया घरोज कले जोहाराय कना सरगी अडी उतर रान रेड किन जोमे कान तहना आई माल किना रोग बिगिन आई माल किना मुश्किलात किन तेन लिना मैकू हाँ तीन उन्ना को ईश्वर बा उधार कर दिया आ 2021 को 2025 दरी सरगी एते रान रे डालिया घरोज रे चे हबना एक के ईश्वर बा दया और ईश्वर बा बंदोबस्त कना नवा दो उनाते ईश्वर बालिया घरोज रे अडी आटी जोहाराय कना सरगी इन्या आस आर पतियम ना अतिया सरगी ईश्वर बाले गड़ो को आलिया आ जतो लकना मुश्किला जतो लकना बिडवा खोन ay बचाव का ay मा सरहाव सरगी आले तलारे नुकना समस्या गिदरा बाकू हुयु कान समय ओक्ते रे आलिया घरोज रे आई माल केना अशांति आई माल केना मुश्किला आई माल केना बिडवा हजु कान तना मेन कान उना खन ईश्वर बाजका समाधान का आरती ने गड़ो को आलिया उनते ईश्वर बा मा सरहा बढ़ती कहते नुकिन जुरी परी आय गड़ो को आकिन आरती का सरगी नुया हड़मो रे तिहिं मिना ना कुखी जो ईश्वर बा बंदोबस्त कना और ईश्वर बा सना पूरा को आलिया घरोज रे अते मन खंदरी कन ईश्वर ले सरहाव दिखना ईश्वर की सरहाव हुई ताइमा तिहिं सरगी नुया हड़मो रे का कुखी जो ईश्वर बाय दान को आकी नुआ दो 5 मास हुयन तकिना 5 मास हुयन तकिना और नाते ईश्वर बा एमा सरहाव ले माइकरा आलिया घरोज कोन बयनि फैबो गोजौ सिनाव थानाय गोथां अनसुला आफा इसोरखौ हामबायनायजों लोगोसे बयनिसिमबो जयमासि बिथांमोनहा रायथिलांबाय जे 2021 आव हाबा जादोंमोन बे फिसाजो आरो नैबे बिजामादै आरो हाबा जानायनि गेजेरजों बिसोरहा गथ' मोननायनि जेबो गैयामोन गुफुर सि सुबाय थायोल'मोन ओमफ्राय बे बेक्तिया थैनायसिमाव थांबायमोन जोबथारनायाव जिजास प्रेयार सेन्टार दं होननानै खोनानायजों लोगोसे हाब्रुबिल गामिनि बे जिजास प्रेयार सेन्टाराव बिथांमोनहा फैदों आश्रय लाफैदों बिफा इसोरनाव
आरो आश्रय लानाय बायदि इसोरनि आयगा मथे बिथांमोनहा आवगायदों आरो आवगायनायजों लोगोसे इसोरा जे बिथोनखौ होदोंमोन आरो बे बिथोनजोंनो लोगो लोगो बिनि गुफुर सि सुनाया गैया जादों आरो बिनि गेजेराव ओरैबायदि समस्या जाबावबाय बिसोरहा सन्तान गैयिनि थाखाय फिसाजो आरो बिजामादै बिराद नांलाय खमलाय बेबायदि समस्या जाबाय थादोंमोन गोजोननाय गैया जाब्लाबो लोंब्लाबो बेफोरबायदि जोबनायाव आरोबाव सेन्टाराव फैनानैहाय आदेश लाफैबावबाय मा खालामनाया मोजां जागोन पास्टर बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो ओमफ्राय आं बिनि गेजेराव आङो बुंदों आंथ' मा खालामनो आंहा खालामनो हानाय जेबो क्षमता गैया नाथाय गासैखौबो खालामनो हाग्रा बोलोगोरा गोथां इसोराल' मावनो हायो जों मानसि हायैखौ होननानै आङो बेबायदि परामर्श होबाय आरो लोगोसे इसोरनियाव सोंबाय प्रफेसनि दुवारै आरो प्रफेसनि दुवारै इसोरा खोन्थाबाय सारखौ लोगो हमनांगौ जिजास प्रेयार काउन्सिलिं मिनिस्ट्रिनि फाउन्डार प्रिन्सिपाल सारखौहाय होननानै बुंबाय आरो लोगो हमहैबाय बिथांमोनखौ आङो लानानै थांदों साबकाटा जिजास प्रेयार चार्चआवहाय ओमफ्राय बेयाव थांनानै सारनाव आदेश लाबाय बेनि उनाव आरो बेनिफ्राय सानसे आंखौ लोगो हमबावनांगौ होननानैहाय सारनि जिबनाव थानानै इसोरा खोन्थाबाय आरो बिसोरनो जे आयगाफोरखौ होदों बे आयगाफोरखौ बिथांमोनहा बिसि फिसाय सामफ्रामबो हान्थु खरायनानै मोनाबिलि समाव 3 घन्टा प्रेयार खालामनाय बे बिथोनखौ होदों इसोरा आरो बेखौ खालामखांनायनि उनाव रमेन्द्रपुराव जोंहा मोनसे पेन्टेकस्ट फरब जादोंमोन बे पेन्टेकस्ट फरबाव बिथांमोनहा थांनानै सारखौ लोगो हमहैदों आरो बे दिनावहाय बिथांमोना इसोरजों थोनजानाय बायदि आङो बे समाव गैयामोन बिथांमोनहा बे रमेन्द्रपुरावहाय लोगो हमहैनाय समाव इसोरा खोन्थाबाय 10 लिटार दै लांनांगौ आरो बे दैखौ नोङो जे सेन्टाराव थाङो बे सेन्टाराव थांनानै बिनि पास्टरनो बिहोनांगोन होननानैहाय इसोरा खोन्थानाय बायदि बिथांमोनहा मनायाव लेर लानानै थांबाय 10 लिटार दै बे बथलखौहाय बेबो जोंनि दैखरनि दै खावनाय नङा फिल्टार खालामनाय फुल प्लेट बे बथलखौ बिसोरो लांदों आङो सानबाय नुनानै मा जिनिस लानानै फैखो एफ्राब लेर ओमफ्राय जोबनायाव प्रेयार खालामनो थाखाय खावलायबाय प्रेयार खालामनानै होबाय आरो बिसोर बे दैखौ दिनाव लिटारसे लोंनांगौ होननानै इसोरा थोननाय बायदि बिथांमोना लोंदों 10 लिटारखौ लोंखांनानै आरो खेबसे लांबावबाय गासै 20 लिटारमोन नामाथाय लोंनांगौआ आरो बिनिफ्राय बे खेबसेयावबो आरो लांबावनानै प्रेयार खालामनानै हरबाय दैखौहाय ओमफ्राय लोंखांनानै साननैनि उनाव ओरैबायदि ब्लिडिं जाबाय सिगाङाव बिनि जिबनाव ब्लिडिं होननाया गैयामोन गासै गुफुर सि सुनायल'मोन बेनिफ्राय सानसेयाव ओरैबायदि उदै सानायजों ब्लिडिं जाबाय जाहैबाय एकदम हांगार बेफोरबायदि आरो बिनि अखानायैहाय खोन्थाहरबावबाय बिदि जाबाय पास्टर मैया प्रार्थना खालामहरनानै एसे साबसिन जाबाय दा एसे मोजाङै लागै एसे प्रार्थना खालामबावदो आरो प्रार्थना खालामबावनानै हरबावबाय आरो बिनि अखानायैहाय ओरैबायदि नों आंनि थै मोजांफोरबायदि मोजां साफा बेफोरबायदि बियो सि सुनाय जाबाय आरो बिनि उननिफ्रायनो खेबसे माइ गायनायनि सिगां सारखौ खेबसे लोगो हमबावदोंमोन दां आरो बिनि उननिफ्रायनो बिनि गोरबोआवहाय दिनै इसोरनि होनाय दाना दङ आरो दिनैसिमाव दान मोनबा जाबाय अनलायग्राफोर हालेलुया नाथाय जों मानसिया जेबो खालामनो हाया दिनै बोलोगोरा गोथां इसोरनि अननायजों दिनै बिसोरो दान मोनबानि गथ' बे जादुनि गोरबोआवहाय दङ दा बेखौनो दिनैनि बे 7थि एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों आरो इसोरा थोननाय बायदि दिनै बिथांमोनहा बे फुलपेटाव गसंनानै गावसिनि टेस्टिमनिखौ होबाय आरो बिथांमोना
टेस्टिमनि होनायखौ जोंनि माखासे बर'फ्रा बुजिया हिसाबै दिनै आङो बर' रावजों नोंथांमोननो मिथिहोबाय अनज्लायग्राफोर आङो बेखौनो बुंनानै दोनबाय जिसुनि मुङाव आमेन।